खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब चेनेलखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मा जेव जेव भगवाननि महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो फुंनि सम सोनाफोर 6टा बाजिबाय आरोना जि सुस्रां आरिस्रां दुगैखांनायजों 6टा जानायजों ग्रोब ग्राब फिसाफोर सिखारनायजों ग्रोब ग्राब आरोना बे लेथेर फेथेरानो लेथेर फेथेर बेनि गेजेरजोंबाबो आङो आलारि बाथिखौ फोजोंनानै लागबाय बेनिफ्राय सोनाफोर बोरायाथ' थांबाय मैयाहाय खायफा खायफा आब'मोन आगैमोन होनदों इसोरनाव आर'ज गाबबाय थाखि गुमैया मोजाङै मोजां सौहैनो हायो औ सोनाफोर जेब्लायबो बेनो आर'जखा आरोना जेब्लायबो गिबियावनो बेनो आर'जखा आंनि आलारि बाथि फोजोंनो सोलाबाबाबो गोसो गोरबोआव जेब्लायबो बेनो आर'जखा हार एक बिसिफोर बिदिनो आर'ज थाखायो आरोना आंनाबो बेनो आर'ज ओमफ्राय जोंनि दिनाथ' थांबायानो दुखु दाहा गाबगु खुगु हगारहरबाय दिनखौहाय जोङो बेनिफ्राय बेबायदि बुंनानै द' गाबनानै खुनानै गोलैसोनानैथ' थाजायाना जिबना गोदान सुरु खालामबाय गोदान बोलो फोरालायबाय फिसा सानैखौ लानानै मजबुत गावनि खामानियाव आगान सुरफिनसैलाय आरोना सोनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा शेयार खालामलांनो हायो आरोना ओमफ्राय फिसा सानैया ओरैबायदि दखानाव थांनानै मालाबानो केक लानानै फैबायानो आरोना बिमायाबो दे थां आं माबार खामानि मावनो होननानै सानजों केक लानानै जागासिनो दङ खासावनो आरोना ओमफ्राय आंनि फिसाफ्रा आयौ बेयाव आलाय सिलाय ओमफ्राय नैबेहाथ' दासो मेथाइ मोजानोसो सिरि आरोना आंनो नाङा ओरैबा ओरै उल्थां फाल्थां गाबज्रिनो हेलौ खनायाव मा खालामफैदों बिफाखौ गोसोखां आलाय सिलाय हा गोसोखांदों बिफाखौ है गोसोखाङाखैदां फायखानाथिं नागारहरलाय खामसालिथिं नागारहरलाय बेनासो ना मा गैया जादो दे दासो जानो मोननानै एसे सिरि जादों गथ'फोरखौ मा बुंनो सोनाफोर बिमाया मा गोसोखांफ्रांबाय थादों आरोना नुसिगोन ओरै ओंखाम संनाथिं फैबा ओंखाम संनाथिं नुसिगोन बैथिं थांबा बैथिं नुसिगोन सादा बुनाय खोनासिगोन बेफोरबायदि आरोना बेबायदि आदोर जानानै थालाङो साननैसोआ फुरा बिदिनो सोलिबाय थायो ओमफ्राय उनावसो लासैनो बै सिगांनि हारसिं थानांनाय अबस्थाया फैफिनो आरोना दा बेखौनो सोरबा गाज्रि मोननाङा दे होमबालाय मानोथो फौजि फिसाइ लादों सैज' हायाबा मायाबा बुंनो नाङा बिदि नङा खिथादोंसो आं नोंथांमोननो आरोना आंनि हालादखौसो बाट आं फौजि फिसाइजोंनो बहुद खुस लोगो गैयाबो बिथांनि लाबोनाय गाइखेरजोंनो होखावथानसै आङो साहा फुदुंना लोंनाय आरोना ओमफ्राय ओरै फिसाफोरनो हरलिक्स लगायनोसै गाइखेर एसे दङमोन गोसोखांदों दुखु मोनदों होननानैथ' जानाय लोंनायखौ गारनो हायाना ओंखायनो साहाफोरखौ एकदम सुरु आरोना आङो एसे स्रां मोनथोंसै दिमागनि भारि मोननायफोरा आरोना बेनिफ्राय सिख्लाफोरबा आलदा खोथामोन जाया लोङा एसे ओरै थानानै गोसोखांनो हागौमोन आरोना गोसोखांबाय थानो हागौमोन बिमा बुरै गाबनो ओंखारदोंबाबो गाबदोंबाबो गाबफुनायावनो फिसाजोफोर माबा खोलैनानै होगोन खेंख्लें मेंख्लें जागोन मोबाव गाबनाय मा टाइमानो गैया होनना बुंजायो आरो ना मिनिनो ना दुखु मोनो ना रागा जोंनो दे बिदि जायोना थैगोनसै जुनारफोर बे खिन्थु आं मिनि बुंदोंसो हय खिन्थु बे रियेल दे आंजों जानाय घटना आरोना सब बिमाफोरा बिदिनो जायो खोमा जेनेबा फिसाफ्राथ' दुखुबाबो सुखुबाबो दसेनो बावोना ओमफ्राय गेदेरफोरा टाइम लायो नङा होमबा स' बिदि हालोद जायो आरो आंना गाबनो ओंखारबाबो फेद्रा सुरु जालायबाय जोंना साथामजों आरोना एसे दुखुनि साइकेल बानायदो दुखुनि साइकेल बानायदो एसे नोंहालाय दुखुनि साइकेल बानायदो अनै बेना आलदासो टारगेटआव दोनदो जोङो बिदिनो मोजां मस्ति खालामनानै थायो आरोना सनाफोर आरो माथो खालामबावनो दसेनो उदासि साइकेल दसेनो बिदि मोजां मस्ति खालामनानै थायो जोंना खुनु बानायनानै साइकेल जों देखायनो रोङा ना बाबा आसलि साइकेलसो जोंना लोंनानै लागोनसै लाद्रा फेद्रानो बिफानि कापखौ सुनानै फोराननानै स्राय सोनानै दोनफिनसैलाय आङो आरो मानोथो नांबावगौना गैलाबा मानसियानो थांबायबा देनां फैबाथाय हानफिनसैलाय आरो ओमफ्राय सनाफोर होनबाय थायोना सोरबा लिसा ब्लाउस गाना नामा नों आब' दङ नै फुराना ना बुरखांलायनानै गानदों आङो दख'ना बोराइजों ब्लाउस बोराइजों सेट जादों आरोना ब्लाउसआ इसेबां फुराना नङा हानदों दिनैसो गोसोखांनानै आरो जि खनस्रांदोंमोन नालाय ओमफ्राय सिख्लाफोरबासो गय बिफाङाव ओरै थानानै गोसोखांनो हागौमोन ना गाबनो हागौमोन एसे मोथो दा आंहा टाइम गैया ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रिखौबो एसे थाबनो संनोसै आरोना बाहेरा खामानि दङ मैया सान्दुं गोसा दुंनायबाथ' बिथांजों आंजों ज' मावनो लागामोन खिन्थु सान्दुं गैया बिदिनो
आद्रा थादों खामानिया आरो दिनै सान्दुं एसे नुजानायखाय आं मावगोन आरो जुनाफोर ना ओंखायनो मामबार नै दालि ओंख्रिसो ओमफ्राय नै पटल एवबाय ओरैहाय ओमफ्राय बेयावनो एसे खनायाव थाव होनानै आङो सामब्रामखौ एरनोसै आरो ना अलसियानि खामानि होनांगौ ना सर्टकाटनि खामानि होनांगौथाय बिदिनो खालामलाबायनोसै आरो आं नै बेयाव साइडआव सामब्रामखौ एसे एवनानै दालियाव गारलाना हरलाबायनोसै जायो रावबो गैयियाव ओमफ्राय दायो जानो लागियाव पापर एवनोसै आरो ना हरे कृष्ण हरि बोल हरि ओम सनाफोर आं बेखौनो फोसाबनो नागिरदों ओमफ्राय नै बिथाङा ड्रेस फुरानाखौ गालांबाय आरोना आंखौसो गानदो नङा होनलांबाय ड्रेसा गांथामखामोन नालाय ओंखायनो बेखौ गालांबाय बियो लाङाखिसै ओमफ्राय मा खालामनो आं बेफोर बुस्थुखौ बुहुद फोसाबनोसै मानो होनबा नै सान्दुङाबो टां टां दुंगासिनो दङ आंनि दाय गैया बियो माबा मोनसे खालामनो नागिरदों माबा मोनसे सान्दुङाबो स्रां स्रां नङामोन नालाय ओंखायनो हाख'वासै एबार आं खालामसै आरो लासै लासै आंहालाय बेफोरखौ मावाबालाय आरो माथो खामानि नङा बासनाफोर ओमफ्राय नै आं ओंखाम संनायावनो गोलोमफ्रुजोबखाबाय अरजाला गोलोमदै गनांगौसो बिराद मेजेमखा ओरैनो अमा थमा जाखादों खानायाबो रानखाबाय फ्राद खानानै होखावनोसै आरोना ओमफ्राय नै बेगा बेखौ लाङाखिसै आरोना मोनसेयावनो मालाय फिट जानानै थांबाय सानना नायदो बेयाव मा मा सामान सोनानै लाबोदोंमोन बियो जोंनि थाखाय आरोना लर लरनो ओमफ्राय गावनिया मोनसेल'खामोन खम जारला न'नि थाखाय न'खरनि थाखाय सुनानै दोनसै आं मालाबा दा सुनो हानाय नंला बेलेग खामानि दङ ना आहानो आलासि जानायफ्राव लानानै बेरायनांसिगोन आरोना लर लरनो ओरैहाय थैगोनहाय फिसाजानो हाबगोन नै फुरा सामान आं खालि खालामबाय सनाफोर नै आं बुजिनानै मोना मानो बिदि आंनि अबस्था जाखो आं फोसाबनो नागिरदों ना आं जाब्रा खालामनो नागिरदों आंनो मिन्थिया बे बुहुमाव बेनिफ्राय नायदो ओइ नै जयानि सामानखौ बहनदों आङो बेगा एकदम बेनाबो दाङिया गोबाव जाबायना सेस ओमफ्राय बेफोर बुस्थुखौ माब्रै बेबायदि जमा जानानै थाखो आंनाव माखौ नाङा दे बेयाव सबखौनो नांजोबगौ ओमफ्राय आं बेबादिनो जायो ओमफ्राय नै थस'गा सिंथिं बनाया माने गुफुर गुफुर जानानै थालायबाय आरोना दाख्लै बिराद अखा हाबाय थादोंमोन ना लामनो मोनाखै आरो आंबो एसे गोबाव न'आव गैयामोन मा खालामनो नायदो अबेखौ नाङा दे आंनो बिथाङा ओमफ्राय बिदिनोबा मानो इसेबां लेथेर फेथेर होनगोन ओमफ्राय गासिबो नांगौहा खम्बल थम्बल आरिसोना गासिबो हा नै फेननि फुराना फेननि बख'नानै दोननाय माने हा बेफोरखौ आं सामलायाबा ओमफ्राय बिनि गेजेरावनो आं बुहुद बुस्थुखौनो गारगोन दा आं फुरा साफा खालामबावनोसै आं बहनखांजोबनानै नोंथांमोना देखायबाय बिदिनो जायो ना आंनासो भुल जाखो ना आंनिसो गोलति जाखो जमानो फोसाबनोसै फोसाबनायाबो गेजेर गेजेर फोसाबबाय थायोहाय ओमफ्राय बिदिनो एसे एनै बुस्थु सोफिननाय माफिननाय जाब्रा जाफिनबाय थायो आरोना दा ओमफ्राय आं बै थसकफोरखौ बनानै दोनला फुरा आराम फिट खालामनानै दोननोसै आरोना अब्लाबो मानसि गैयाबाबो गेजेर गेजेर बहनबाय थानांगौ जायो मुसिनो नागिरना बुस्थुफ्राहाय खम जारला सना फिसाफ्राबो ओमफ्राय सलिड बडि बिनानावखौ नायथ'नो थिननाय आरो सलिड बडिसो होनबावदों नारा नाथार लाद्रा फेद्रा फुङावनो दुगैदोंसो हन खुनु खामानि गैला आंना साफा खालामना लागोन गावस्राबो रोंगौमोनफा एसे थानो आं थांगासिनो दं हा बाबा दैया जावै थां आसि घन्टानि उनाव जेने थेने आङो स्रां खालामनानै लाबाय आरोना सनाफोर नै जाब्रा जाब्थाखौबो आङो बोखोखाबाय आङो 2 घन्टानि उनावसो माने ब्लग्सखौ लाफिनबाय सेट खालामनानै दोनफिननो हाबाय आङो बेखिनि ना ओमफ्राय कयेक दिन उनावनो आंना आरो एसे जाब्रा जाफिननो हागौ मिन्थिया योगा मेटआबो मिनिनानै थैगोन बिफायाबो गालांबाय फिसालानि स्कुलाव लांग्रा आरो बिफानि गोजाम मा होनना बुंबावनो गैया बेफोर जाब्रा जाथा दोनजोब्बाय बिदि ओमफ्राय नै बेफोरखौ नुबा गावनो खर' गरम जागोन खिन्थु गावनिनो मुस्रि गोजा आरोना गांनै मुस्रि दङ ओमफ्राय आं माबोरै दोनबावनांगौ बिदि सोनानै दोनाबा नांजोबगोन आंनि बुस्थुआनो गैया बयदो जयानिसो एकदम फुरा सेट खालामनानै दोनजोब्बाय आङो दा थसकखौ मोजां बुसिन बुनानै नैबायदि दोननोसैल' आरोना ओमफ्राय माबानोसै खोबनानै दोनसै मोजाङैहाय बेफोरबो एसे सुग्लायाबा मोजां जायाना बोरैबा जानो नागिरो मोनामनो नागिरो गुदुं गुदुं खालामबाथाय ओंखायनो न' सिङाव लाबोनानै बै ट्रलिफोरखौबो एकदम बुस्थुखौ फेनाव दसे दोनबाय आङो 15-20 मिनिटसो ओमफ्रायसो मारिनानै सेट खालामजोब्बाय नोंगौबो गोदि मोदि एसे बुस्थुफोरखौ गारबायानो आङो माने आंना मालाबा नांगोनदां साननानै दोननाय नियम दं आरोना ओमफ्राय बिदिनो बुस्थुफ्रा एसे बजाय जालाङो स' आं बेफोरबायदि नांगौदां होननानै साननाय बुस्थुखौबो गारजोबसै आरोना
गारनो लागानो ओरैहाय बजाय जानानै दङ बेगाबो सेनगैखाया बेखौबो ज्राव गारनोसै मानसियाबो गोलोमफ्रुजोब्बाय एनार्जि लेस जाबाय ओंखाम उखैबाय फुंनिफ्रायनो जागायदोंबाबो एकदम दैदेनलायबाय आरोना बिथांनि बेगखौ मालाबा सुनोसै आं दा सुनो हाला आरो आं एनार्जि गैला आंनाव ओमफ्राय सनाफोर गाज्रि मोननो नांला आरोना मा आलां जालां ब्लग्स देखायलाबायखो बेलाय होननानैसो आं दिनै बेबायदि हाबाफारि मावदों गोलोमफ्रुलायनाय बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना ओमफ्राय बारा गोबाव थाया सनाफोर रुमावहाय स्कुलाथ' दानो खुलियाना दासो आधा आधि थांदों जुलाइ मासाथ' फुरा बन्द' ओमफ्राय थाया बेयाव ओमफ्राय एसे न' सिंनि खामानि आरो बाहेरा खामानि दङ बेखौ मावनानै आंबो रुमनिफ्राय गायब जाफिनगोन आरोना स' फिसाफोरखौ थुखैनोसै ओंखाम जानोसै फौजि बिथांखौ थांनायनि उनाव जुदि आं जिराय माबा मोनसे ओरैनो थाबाय थायोमोनबा बांसिन गोसोखांबाय थानाय फैगौमोन दा खामानियाव फुरा बेस्थ' जानानै थायोबा माखासे बुस्थु दुखु दाहा दंबाबो एसे बावगारनाय जायो नङा होमबा स' आंना बेबायदि हालोद जाबाय ओमफ्राय जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना फांफुं साननो नांला ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो अननानैहाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय नेक्स्ट ब्लग्सआव एसे मोजांसिन लाबोनो सेस्था खालामसै हामेसा सेस्था खालामो खिन्थु सानै बादि जाजोबा मानसिनि देखायनो साननाय मानसिनि माने साननायफोरा आरोना अब्लाबो नाजाबाय थागोन मोजाङै मोजां थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय